दिनै मुलुगनां आबहावा सान तामुलपुर जिल्ला बर' फरायसा आफादाबो मुलुगनां आबहावा सानखौ फालिदों। महिरीपारानि उत्तर बेतना जौसिन फरायसालियाव दिनै महिरीपारा दखरा एबसुनि हेफाजाबाव तामुलपुर जिल्ला बर' फरायसा आफादाबो 5 जुन मुलुगनां आबहावा सानखौ फालिनायजों लोगोसे 1000निबो बांसिन दंफां फुलि गायो। दंफां फुलि गायजेनगिरि महरै बाहागो लायो उत्तर बेतना जौसिन फरायसालिनि बारग' फोरोंगिरि बरुवाकान्त ब्रह्म बिथाङा आरो बाहागो लाबावो उत्तर बेतना जौसिन फरायसालिनि प्रिन्सिपाल गबिन्द चन्द्र बर', महिरीपारा दालाइसा बर' थुनलाइ आफादनि लेङाइथारि अमृश बर', निस्टेफिलि भिसिडिसिनि लेङाइ मासिगिरि गौरी प्रिया बर'जों लोगोसे उत्तर बेतना जौसिन फरायसालिनि फोरोंगिरि फरायसा आरो ओनसोलनि गोबां सुबुंफोरा। तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो महिरीपारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मददजों दिनै नैबे बेतना गोजौ फरायसालियाव जोङो आबहावाखौ नायनानै दंफां गायनाय हाबाफारि लानाय जादों। बे दंफां गायनाय हाबाफारिजों तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखौनो जोङो फोरमायनो नागिरदों जे बे बुहुमाव जोङो अराय समबो मानसि समाज हिसाबै थांनानै थानायाव बयनिख्रुइबो गिदिरसिन आदार होननानै बुङोब्ला जोङो दंफां लाइफांनिफ्राय सुबुं समाजा लानो गोनां जायो। दा जेरैबायदि बे पृथिबियाव जोनोम मोनदों मानसिया बयनिख्रुइबो श्रेष्ठ हिसाबै आरो बेखौनो जोङो मोजाङै साब सिखोन खालामनो थाखाय दंफां लाइफांखौ अराय समबोदे जोङो सिबिनांगौ बा गायनांगौ बे थांखिखौनो लानानै जोङो अरायबो समायना रमायना मिथिंगाखौ बुंफबहोनो थाखाय दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जिल्लानि बेन्दोङावनो जोङो 1000निफ्राय 1500 दंफां गायनायनि दिनै हाबाफारि लानाय जादों। दा बेनिखायनो दिनै खावलायनो लुबैदों जाय दंफां लाइफांनि गेजेरजों जोङो जोंनि जि ओनसोल, जोंनि जि हादोर, जोंनि जि वर्ल्ड बेखौ जोङो समायना खालामनांगोन। आरो बेनिखायनो आं बुंनो नागिरदों जोङो बे पृथिबियाव बयनिख्रुइबो श्रेष्ठ हिसाबै जोनोम मोनदों होननानै बुङोब्ला मानसि समाजानो। ओंखायनो जोङो दंफां लाइफांखौ अननो सोलोंनांगोन। अननायजों लोगोसे जोङो साब सिखोनै लाखिनांगोन। दंफांखौ जोङो गायनानै दोनब्ला जानाय नङा, जोङो बेखौ जोथोनबो लानो नांगोन। ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे भलेन्टारि अर्गेनाइजेसन हिसाबै जोङो साफ्रोमबो सुबुंखौनो दिनै जोङो खावलायनो लुबैदों जोङो बोसोराव साफा मानसिया फांसेबो दंफां जोङो गायनो गोसोखाङा। ओंखायनो दिनैनि गेजेराव भारतआव 140 कौटि मानसि दिनै जाबाय। दा बेनि गेजेराव बयबो दिनैनि दिनाव जुदि फांफा दंफां गायोब्ला अरायबो पृथिबिया समायना जानानै थागोन। बेखौनो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सुबुं माहारिखौ जोङो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डेनि गेजेरजों जोङो मेसेज होनो लुबैदों आरो दंफां गायनायखौ अराय समबो जोङो खालामबाय थायो। ओंखायनो उन्दै फरायसुला फंबाय बिनानावमोना गावनि लेखा फरायनायजों लोगोसे दंफां लाइफांखौबो जोङो जिहेथु मानसि हिसाबै थांना थानो थाखाय बयनिख्रुइबो गिदिरसिन आदार अक्सिजेन गेस बेखौ मोननो हायो। बेनिखायनो दिनै आङो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखौनो खावलायनायजों लोगोसे बयखौबो फांफा दंफां गायनो थाखाय आङो खावलायहरनाय जाबाय।